बाथौआरिफोरखौ रावखौबो नेरसोन खालामनो हाया जोंखौ दंस खालामनो हाया जय बर' हारिनि जय बाथौ धोरोमनि जय गोथार बाथौ सान फालिथायनि जय गोथार बाथौ सान फालिथायनि जय गोथार बाथौ साननि वेलकाम टू बैक माय न्यू ब्लग दिनैनि साना मा सान जों बर' हारिफ्रा बयबो मिथिखायो दिनैनि सानानो जाहैबाय जों बाथौ सिबियारिफोरनि मोनसे गोथार सान गोथार बाथौ सान मागो दाननि दिनै नैथि मंगलबार बे मागो दाननि नैथि मंगलबारखौ जोङो बोसोरफ्रोमबो गोथार बाथौ सान हिसाबै मानिनाय जायो जाय मानिथायखौ आसाम सरकारजों गनायथि मोननाय बेनिफ्राय दा आङो न'नि गोथार बाथौ सिबिसालियाव बावसालियाव आलारि बाथि दुदुना होखांजोब्बाय जोंनि दिखियाजुलि बि आब्दुल्लाराय बाथौ गौथुमनि गोथार बाथौ सिबिसालियावनो आनसलिक बाथौ थानसालियावनो दिनैनि गोथार बाथौ सानखौ फालिगोन आरोना रायजोफोर सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय बिदिब्ला आङो ब्लगखौ स्टार्ट खालामसै
गिबियाव सिनायथि होनो आवगायदों। जोंनि दिनैनि हाबाफारिनि गाहाय आलासि महरै जों हांख्रायनानै लाबोजादों एबा बिथाङा सफैनो हाबाय। बिथाङानो जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि फोसावगिरि नेहाथारि मानगोनां लक्ष्मीराम बसुमतारी सार बिथांखौ गांसे आर'नाइजों सिनायथि होनो थाखाय आङो खावलायदों। साबायखर थाबाय जोंनि रावखौ नाजावनायनि थाखाय। अनसुमा दैमारि समाज सिबियारि होनांगोन बारग' एबसुनि आफादगिरि जोंनि बियाबनि बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बावनो खावलायबाय। बिथाङा जोंनि डनार नैबे मन्दिर लुनायाव खुन्था मोनसे दानहोदों बिथाङा आरो उनावबो होलांबाय थागोन। इसोर बोराइ बाथौनि सेराव दहाय लानानै गोजोन हामलायनायखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननि सेराव गोजोन हामलायनायखौ जासिहरदों। आं एसे रंजानो थाखाय जै होनो थाखाय साफ्रोमबो बाथौ सिबियारि रायजो राजाफोरखौ जाय बिथांमोना बा नोंथांमोना जेरैबायदि बाहागो लाफैदों एसे गसंनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै एसे स्लगान खालामनो थाखाय आङो नोंथांमोनखौ खावलायदों आरो। गोबां समायना नुदों जों सानबाबो सानख'नो हानाय नङा। दिनैनि साना मा सान? गोथार बाथौ सान आरो बेयो जोंनि देरहासारनायनि सान। बेखौ जोङो सावरायगोन, नोंथांमोनाबो सानैसोआ बुंनांगोन आरो बेखौनो लानानै जों गोग्गा नंगौना नङा? बे सानखौ लानानैनो जों गोग्गा। बोराइ बाथौआ सोरजिनाय मोनबा गोहोनि अनगायै जायखिजाया गोहोआनो बुहुमनि बे बाथौआरिफोरखौ रावखौबो लोरसोर खालामनो हाया, जोंखौ दंस खालामनो हाया। हा दै बार अख्रांनि अनगायै जोंखौ रावबो होबथानो हाया आरो बेनि थाखायनो नैबे गोथार बाथौ सानखौ जोङो गाजा गोमजायै फालिगोन, फालिलांबाय थागोन। जय बोराइ बाथौनि, जय बोराइ बाथौनि, जय बोराइ बाथौनि, जय गोथार बाथौ सान फालिथायनि, जय गोथार बाथौ सान फालिथायनि, जय गोथार बाथौ साननि, जय बर' हारिनि, जय बाथौ धोरोमनि, जय बाथौ धोरोमनि, जय बाथौ धोरोमनि। साबायखर थाबाय बयखौबो अननानै जिरायफिननो थाखाय खावलायनाय थाबाय। ओं ह्रीं क्लीं फट से ओं ह्रीं क्लीं फट से ओं ह्रीं क्लीं फट से। हे आफा सोरजिगिरि बोराइ बाथौ नोंनो आफा गुदि बिजौ सासेयानो साथाम फांसेयानो थामबा गोहोनि मुलुगनि बिफा नोंनो जादोंसै सामनिगिरि अख्रांनिगिरि बारनिगिरि दैनिगिरि आरो हानिगिरि बैसोमुथि हा खुलुमो। स्नि साननि गोथार नैथि सप्ता गोथार मागो दाननि गोथार साननि समाव मिथिंगायारि बिबार बिलाइ होनानै दिनैनि जोंनि हानजा खुरनानै आरज खालामनो ज' जाबाय। बे समाव मा बावना फुजिनो हाबाफारिनि सिगाङाव खुलुमनायनि गेजेरजों आफा गोथारि बिफामोननि दै गोथार आस्रांनानै दिनैनि बे गोथार मंगलबारनि साननि समायाव देग्लाय बोसोरनि 2026 मायथाइनि गोथार मंगलबारनि समाव जानुवारि दाननि 17 खालार समायाव
मंगलबार नैथि मागो दाननि मुङै बावैथि होनायनि समायाव आरज खालामदों देग्लाय बोसोरनि समाव साफ्रोमबो सुबुंनि साननाय मावनाय दांनाया मोजाङैनो मोजां जाफुंलांनो हाथों आरोबाव दिंखियाजुलिया बाथौनि गौथुमनि आवथायाव थानाय गंफ्रोमबो गामियारि रायजो राजा बयबो आलो गोजोन रायजो खुंजालांनो हाथों दिनैनि सावराय जथुमनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाय मानाव गेदेर आलासि बिथांमोना धोरोम फेहेरनायनि हाबाफारियाव आगान जेरैबायदि सुरबोदों न'सिम जेरैबायदि मोजाङैनो सहैफिननो हानायनि आरो साफ्रोमबो सुबुङा जेरैबायदि हांजा सुरबोदों फिन न'सिम मोजाङैनो सहैफिननो हानायनि बोर हरदों गिबियाव खुलुमना रायसना आखाइ खबजबना जोंनि थांनाय गेना गोरोन्थिनि थाखाय निमाहा हरदों दहाय आफाद सोरजिगिरि दुखुनांथाव बाथ्रा प्रग्राम जोबस्लाबैयावनो फैनो गोनां जाबाय आरोना रायजोफोर माने जोंनि गामियाव दिनै सासे आयं आरोना हिन्जाव मानसि रुंसारि जाबाय आरोना गोमाबाय बिनि थाखायनो प्रग्राम जोबस्लाबैयावनो फैनो गोनां जाबाय आरोना रायजोफोर मोनानि बुसखौ एसे नायदोनै दिनै गोथार बाथौ साननि सानजाहाबो नाय बेनिफ्राय रायजोफोर सोनाबहाबो नाय गामिखौनो माने आलारि बाथि फोजोंजोबनानै आलारि बाथिजों साजायजोबदों आरोना गिदिर गिदिर जोंखांहोजोबदों आरोना आलारि बाथिजों बेनिफ्राय रायजोफोर भिडिअ'आबो बेखिनियानोमोन सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन होमबा एसेनोसै रायजोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि